खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हास्थायो खौरां मोननो। खन्थाइखौ लिरदों हेमेन दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हास्थायो खौरां मोननो, हास्थायो खौरां मोननो, नोंनि रंजानाय मिनिनायनि जेब्लायबो अरायसम। खौरां मोनथारिया गोबावथारसैब्लाबो बावनो हाया माथो दान्दिसेबो, गोसोखांनाया बारासिनसो जायो। गोसोनि दाबसे खनायाव हास्थायनाया दिनैबो दङ, सानसे नोंनि खौरां मोनफिनगोननि। गोबां सान दान बोसोर बारलांनायनि उनावबो जेब्ला मोनफिनगोन नोंनि खौरां, दान्दिसेयावनो बावगारलांगोन आं नोंनि खौरां मोनै। नों आंनिफ्राय गोजान जाना थानाय गोबां सान दान बोसोरखौबो सोंनायबो नङा आं माब्लाबाबो। गोबां सान दान बोसोर आंनिफ्राय गोजान जाना थानायनि जाहोन, जेराव नोंनिनो साया दिनैसिमबो बेरायफायो आंनि गोमजोर देहाजों आन्दो आन्दो सिरियै। आंबो सायख्लुम होयो दिनैबो अखा सिसै सान्दुं खामसै नोंनि सायायाव। एसेनोसै, गोजोन्थों।